Bon dong. Nini kan dong. Kabian ini bangun kah? Oh iya, gua hapur menciptakan kan. Sigan nih kok. Bre dukan pernah usul nani guys saya. Wan song kayak ini. सिगाङावनो नोंथांमोननिसिम जोंनि गांजेमा गेटवे मटरसाइकेल क्लाबनिफ्राय गोसो गोरबोजों हामलायनो थाग्रोबाय फैनायनि थाखाय दा जों दिनैहाय जों बयबो मिथिखायो जे मोनसे बिराद ऑस्पिशियस डे बुंनो थाङोब्ला वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे बेखौहाय 5 जुलाइआव बेखौ वर्ल्डआवनो बयबो मानिनाय 5 जुनाव बयबो मानियो बेखौहाय दा बे थांखिखौ जों एक्चुअली जों बोसोरफ्रोमबो जों माने बे दिनखालि जों बयबो प्लान्टेशन खालामो जेसेबां राइडार्सफोर दं बा जों जयैनो ओंखारलायनानै जों प्लान्टेशन खालामो गुबुन जायगायावहाय दिनै जों क'क्राझाराव फैनानै जों माखासे एरियाखौ नायबाय जेराव जों गायथावथाव सुबिदा लायो सुबिदा जों गायबाय बेहाय माखासे जोंना जिथु प्लान्टेशन लाबोदों जोङो नार्सारिनिफ्राय बेहाय आवजार दङ इउक्लिपटास दङ ओमफ्राय थाइजौ बिफां दङ मोजां बिफांफोर जों लाबोनाय जादों ओमफ्राय माखासेखौ जों ओरैनो डिस्ट्रिबिउसनबो खालामनाय जादों पाब्लिकफोरनो जाहाथे बिसोर गावबागाव लांनानै गावबागाव न'फ्राव गायनो हानायनि ओमफ्राय माखासेखौ जों बिदिनो लामा जेराव नांगौखिनि जायगायाव जों नायै जों गायगासिनो दङ ओमफ्राय मानो होनोब्ला दिनैसिम जों नुनायाव वर्ल्डआवहाय ओरैबायदि माने पलिउसन जागासिनो दङ गारि मटर डे बाय डे बियो इनक्रिज जागासिनो दं जायनि थाखाय बहुत पलिउसन जागासिनो दङ आरो बेजों लोगोसे हाग्रा बंग्राखौ माने सानफा एफा दानफाय जोबनायनि लामायावनो फैगासिनो दङ स' इयुनावहाय जुदि जोङो गावनि प्लान्टेशनखौहाय जुदि जों बेखौ माबानानै लायाबा सेभ खालामनानै दोनाब्ला जोंनि इयुननि जेनेरेसनफ्रावबो बहुत बे खैफोद फैनो हागौ स' बेनिखायनो आं जोंनि क्लाबनि जानानै जोङो बयखौबो माने खावलायो जाहाथे बे दिनैनि दिनावहाय बयबो हायोबा एटलिस्ट फांसे बिफां जुदि गायोब्ला बे जोंनि पृथिबीनि थाखाय बहुत मोजां जागोन जों सानो आरो बबे जायगायाव नोंथांमोना बे हाबाफारिखौ लादों गांजेमा मटरसाइकेल राइड जों दिनैहाय क'क्राझाराव खालामनाय जादों ओरैनो थांनाय बोसोराव जों सरलपारा बेफ्रावबो खालामनाय जादोंमोन नालाय दा देग्लाय जों क'क्राझार बे फ्लाइअभार हावलबारि बे जायगाखौ जों चुज खालामनानै बे प्लान्टेशन खालामनाय जादों बेसेसो बिफां गायदों जों ओरैनो जों कालेक्शन खालामनाया 50 to 60 लानानै फैदोंमोन माखासे बेहाय जों 10टा 15टासो जों डिस्ट्रिबिउसन खालामनाय जाबाय दखानबो जों डिस्ट्रिबिउसन खालामनाय जादों आरो बेजों लोगोसे जों जायनो जों डिस्ट्रिबिउसन खालामदों बिसोरखौ जों खावलायदों जे जाहाथे नोंसोर गायनायाव माने दखान खाथि खालाबो जों गायनाय जादों नालाय जाय दखान खाथि खालानि जाय दखानदार बे मालिकखौबो जों गायनाय समाव ओरैबायदि बुंबोनाय जादों जे जाहाथे नोंसोर फुङाव फैनाय लोगो एटलिस्ट टाइम मोनोब्ला बे बिफांखौ खेबसेब्लाबो नाय जाहाथे मोसौ बा बोरमाफोर जाहाथे जानो मोनो आरोना बे नोंथांमोननि राइडार्सफोराव साबेसे मेम्बार दं जों दा ओरैनो गेस्ट राइडार्सबो दंखायो दा टटेल जों 15 जनसो दङ राइडार्सआवहाय माखासे फैजोबनो हायाखै माबा मोनसे थांखि थानो हागौ नोंथांमोननि जोंनि थांखिया राइडार्सनि थांखिया जों दिनै बुंनो थाङोबा जिथु प्लान्टेशन खालामदों जोङो दिनै गावनि पकेटनिफ्राय जों कन्ट्रिबिउसन खालामलायनानै वर्ल्डनि थाखाय जों कन्ट्रिबिउसन खालामनाय जादों ओमफ्राय जोंनि थांखिया बेनो जे जों राइड खालामगोन जोंना बे मट'आ ओरैबायदि मट' दङ जों ससियेल एक्टिभिटिसाव जों बहुत गोसो दं जों माखासे ब्लाड डनेशनबो खालामनाय जायो आरो बेजों लोगोसे बहाबा जों चेरिटि डनेशन खालामनाय जायो आरो बेजों लोगोसे बहाबाफोर जुदि गोरिब गुन्द्राफोर जुदि दङब्ला बेखौबो जों हेल्प खालामनाय जायो बेखौ जों गावबा गावनि पकेटनिफ्राय जों एसे एनै जाखिनि हायो जों कन्ट्रिबिउसन खालामनानै जों डनेट खालामनाय जायो जार्निया जों माखासे जोंना एसे राइडार हिसाबै जों बेलेग जितु आदार स्टेट्सफ्राव जोंना इभेन्ट सोलिबाय थायो माने बेहाय जों जेसेबां माने आदार स्टेट्सफोरनि
जों गेट टुगेदार जालायो बे इभेन्ट्सआवहाय ज' जालायो जों ब्रादारहुडखौ जों बोरैहाय बन्डिं लाखिनांगौ जेरै फ्रेन्डशिपखौ जों बोरै बन्डिं लाखिनांगौ बिनि थाखाय जों इभेन्टआव ज' जालायो दा गैयाबाबो मोनथाम डिस्ट्रिक्टनि दङ बुंजायो दा चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय आरो माखासे बाक्सा डिस्ट्रिक्ट आरो क'क्राझार डिस्ट्रिक्ट एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव मुं थिसननो हागोन बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारा बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन बेजों लोगोसे एसामिस बड' हिन्दी नेपाली अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकेल साइन्स एडुकेशन एडभान्स एसामिस एडभान्स बड' लजिक एन्ड फिलसफी इकनमिक्स जिअग्राफी एन्थ्रपलजि बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव experienced and qualified teachers, best education with adorable fees, education with modern technology. The admission fees would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls by divided. थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायार सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथायाव बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 92% लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन